हे पूर्ण परम ब्रह्म ज्योतिस्वर ज्योतिस्वर। होमबा नोंथांमोन आइमोन आफामोन गासैबो मानसि सुबुं दानिसो फरायथिनानै होलांनायाव बेवहाय माखासे रावफोरखौ एसे बुजिया मोनो। मानो होनबा जायफ्रा बेजों बिजाबजों सोमोन्दो थाखानाय बे व्यक्तिफ्रासो मोजाङै बुजिनो हायो आरो बेनिखायनो बेखौनो मोजाङै गेबेङै मिथिहोनो थाखाय नैबे डायग्रामखौ बानायनाय जादों। मानो होनबा बेवहाय ओरैबायदि मिथिहोनो नाजादों, मानो होनबा जोंखौ मानसि सुबुंखौ स्नि तत्वजों जोंखौ दादों। दहायबो बैयाव उल्लेख खालामबाय एसे। बे स्नि तत्वजों दाजानाय देहायानो जाहैबाय जोंहा नैबे जिथु ओम भू ओम भुव ओम स ओम मह ओम जन ओम तप ओम सत्यम बे सातथा जिरादजों जोंनि देहाया दाथाय आइमोन आफामोन। बेनिखायनो जोङो धर्मखौ लानानै बायदि बायदि गावजों गाव दान्थे बिदान्थे दावराव दावसि जानांगौनि खोथायानो फैया। जि जाबाय आगोलाव, नाथाय दा परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंनि गेजेराव मोनसे उत्तर प्रदेशनि बेनारस होननाय जायगायाव जन्म जादोंमोन सासे ब्राह्मणनि न'खराव। बियो उत्तर प्रदेशआव जोनोम जादोंबाबो बिनि थाथायथिया कलकातायाव थाफैदों। कलकातायाव थानानै बियो जोंनि बे इण्डियानाव जेसेबां मठ मन्दिर दं, तीर्थ दं, गासैबो बे मठ मन्दिर तीर्थफ्राव गिदिं बे सत्य धर्मखौ प्रसार खालामदोंमोन। दिनै बे परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया प्रसार खालामजोबखांनायनि उनाव दहायसो बै फरायथिनायनि गिबि आं दखान बिजाब जे मुं होदोंमोन, बे दखान बिजाबखौ लिरनानै गालांदों आरो बिनिनो नै बेबो अंग। बेनिखायनो नैबे देह तत्व सातथा जिराद आरो सातथाजों जोंनि देहाया दाथाय। बेनिखायनो जोंहा गासैबो हिन्दु शास्त्रआव जोंनि देहाखौ पंच तत्वजों दानाय बुङो आरो पंच तत्वजों आरो जेरैहाय हा, दै, अर, बार, अख्रां पंच तत्व। बेखौनो जोंनि हिन्दु माखासेफ्रा बयबो रायखाङो आरो पंच तत्वजों दाजानाय होननानै। जेरैहाय केति, अप, तेज, मरुत, बम अख्रांसिम आरो हिन्दुनि बिजिरनाया बेल' आरो मोनबा तत्वल' आरो। नाथाय बे जोंनि देहाया जे बे मोनबा तत्वजों दाजादों, बे मोनबा तत्वजों जोंनि देहाया गोथां जाया। जोंनि देहाया गोथां जाया। बे मोनबा तत्वआ जर' होनदों, जर'। गोमबा जेबो गैया। बेनिखायनो बे मोनबा तत्वखौ सोर सलायदों? सोर सलायदों? आइमोन आफामोन। बे सालायगिरियानो जाहैबाय अखाफोर सान तपम सत्यम। अखाफोर साना
जोंखौ सलायदों आरो नङाबा बै पन्स तत्वआ ओरैनो दंफांफोर बादि गोमबा जेबो गैया आरो बेनिखायनो जोङो बेखौ मोजाङै मिथिनो नांसिगौ मिथिनानै लानो नांसिगौ दावराव दावसिखौ जोङो ज्राब गारनानै गुबै मुवायाव फैयोब्ला मुलुगा गोजोन जायो मानो होनबा गावजों गाव अनलायनाया फैगोन दिनै जोङो गावजों गाव नाम धर्मखौ लानानै गावबा गावनि धोरोमखौ लानानै गावबा गावनि नेमखान्थि बानायनानै मालायनि धर्मखौ नाथ्रोदनाय मानाय बेफोरबायदि जादों आरो नाथाय धर्मआथ' बुरजा नङाना धर्मआ मोनसेल' होनखादों इसोराबो सासेल' होनखादों दहायनो बुंदोंना इसोरा सासेल' होनबाय धर्मआबो मोनसेल' होनबाय दाना गावबागाव बायदि बायदि मुंनि धर्मनि नाम खालामनानै जोङो मोनसे संगठन बानायनानै दानिया बै धर्मखौ नङा बैनिया नङा नै बेफोरबायदि जोंनि गेजेराव दावराव दावसि आरो दा बेनिखायनो मोनसे प्लेटफर्माव इसोरा जे सासेल' धर्मआबो जे मोनसेल' बेखौ परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया दानिसो फरायथिनाय सान्निध्य क्रियायाव बेखौ रोखा रोखा खिन्थानानै गालांखाबाय आरो ओंखायनो जोङो बयबो नैबे मोनसेल' धोरोमखौनो फालिनो थाखाय मिथिनो थाखाय जों बयबो सासेल' इसोरनियावल' गावखौ गथायनो थाखाय जाहाथे जों गुबुन गुबुन सावथाल नेपाल बांगाल बर' बेफोरबायदि थायाजासे हारिया थागोन नाथाय धर्मआ मोनसेल' जानांगौ खुलुम जाग्राया सासेल' जानांगौ धर्मआबो मोनसेल' जानांगौ होमबासो जोंनि गेजेराव अनलायलायनाय एबा दावराव दावसिफ्रा फैनाय नङा आरो अनलायनाया फैगोन होमबा नायसाय नोंसोरो बे पन्स तत्वखौ नैबे ओम होनदों जायखौ सान सुर्य नारायण बियो सुर्य नारायण होमबा बे सानासो जोंजों लोगोसे थानानै अखाफोरा जोंजों लोगोसे थानानै जोंखौ सामलायगासिनो दङ जोंखौ सामलायदों जोंथ' आरो बहाय बारा दिन थायाना 30, 40, 50, 60, 70, 80, 90 खोब बिसि जोरोबा 100 बेफोरबायदि आरो सोरबा एसे बाराबो जोरनो हागौ होमबा जोङो बे सानबैसे जोरनायाव बेयाव जुदि जोङो गावजों गाव नांलायलायबाय थानानै नोंना नंगौ आंना नङा होनबाय थानानै जोंखि माबा मोनसे मुलाम्फा खामायनो हागोन हाया बेनिखायनो बै सान नारायणासो बयनिबो गुरु होनदों ज्योति स्वरूपा संसारनि सारिमुथि जिबिनि गुरु अरुण बरुण गजन ब्रह्मन बे सारिमुथि जिबिनि गुरु बे साना ओम ओंखायनो बिनि नामा ओमकार इसोरनि अनजासिननाय सुंद'सिन मुङानो जाहैबाय ओम बे ओम नामखौ नोङो बुंनाय लोगो लोगो ओरैबायदि बियो मोनसे मबाइलाव आंनि मबाइलाव आं बै लण्डनाव आंनि लोगो दंबा आंनि नम्बरा बेजों गोरोबनानै आं बाव फन हरोबा नै दा आं बे जायगायाव थानानै बैनाव नांहैगोन आरो थिग बेबादिनो नैबे ओम जिथु ओमकार होनदों बियो नों ओम होननाय लोगोसेयैनो बियो लासै लासै रिंसारथि जालांनानै बै सान नारायणाव गोरोबहैयो बेनिखायनो बे ओमकारखौ जप खालामनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंखौ साफ्रोमबो सुबुं माहारिफोरखौनो खावलायलांदों मानो होनबा बे ज्योतियासो गियान जोंनो गियान होग्रा बे ज्योतियासो गियानि बेनिखायनो बिसो जोंजों लोगोसे थानानै जोंखौ गियान होयो
जेरैहाय बे सान आरो अखाफोरा जोंनाव नैबेथिं सान नैबेथिं अखाफोर मोननैजों लोगो नांनानैसो नैबे पन्चतत्वखौ बियो गोथां महरै लाखिगासिनो दङ। बियो बे साना अर महरै जोंखौ जोनोमनिफ्रायनो अरखौ जिउ महरै जोंनो होनानै जोंखौ गोथां महरै बियो दैदेनगासिनो दङ। जेरैहाय जोंनावहाय जोनोमनिफ्राय 98 डिग्री गरम थायो नुनो मोनै अर, बोरायजासिम बे 98 डिग्रीयानो थागोन। 98 डिग्रीनिफ्राय जुदि खमायोब्ला होमबाना बे ल' जाहैबाय आरो। बेनिफ्राय बिदिनो बियो जोंनाव 98 डिग्री थाबाय जिउ महरै, नुनो मोनै महरै आरो जिउआ बियो। जेरैहाय बे अरा जिउ महरै जे जोंनाव दङ बेखौ रावबो नुवा, गियानिफ्रा नुयो। जेरैहाय गाइखेराव गिहुआ थायो, बे गिहुखौ सोर नुदों? नैबे बिगुरसानि मेगनजों रावबो नुवा। बे गिहुनिफ्राय गाइखेरनिफ्राय गाइखेरखौ फुदुंनानै माखन ओंखारबाय, माखनखौ जमायबाय, माखनखौ जमायखांनानै जेब्लानाखि नों अर सुनानै साराय जाननानै सारायाव होयो होमब्लासो बियो गिहुआ ओंखारो आरो। थिग बेबादिनो जोंनाव जे बहाय देहायाव 98 डिग्री बे अर दं, जिउ महरै जे बे अरा दङ, बेखौनो जों दासिमबो मिथिया रावबो। खालि आत्मा आत्मा आत्मानिल' दावराव, गोथार आत्मा, गोथां आत्मा। नाथाय नोंनि आत्माया बबे? खुगाजों बुंब्लाथ' जायाना। निस्सय नोङो दिनै बिजिरनानै नायदो, नोंजों लोगोसे अर थानानैसो बे अरासो जिउ। बे अरा जिउ, गावनो गावसो बे अरा, नोंबो सोनाङाखै। जन्मनिफ्राय मालाय पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप आफाया जोंनो बे अरखौ हरफाखानाय जिउ महरै आरो बेखौ आरो। बेनिखायनो बे जिउखौ दिहुननोब्ला जेरैहाय बै गाइखेरनिफ्राय माखन, माखननिफ्राय फुदुंनानै गिहि ओंखारनाय, बेखौ दिहुननोब्ला कर्म दङ। बे कर्मआनो जाहैबाय यज्ञ। आइमोन बाबामोन, यज्ञआ जाहैबाय बैदिक कर्म, बेद बिहित शास्त्र सन्मत। बे यज्ञआ जानला मोनला नङा। जानला मोनलाजों बे यज्ञनि खामानिखौ मावब्ला अमंगलसो जागोन। बेनिखायनो यज्ञआ जाहैबाय मोनसे बिराद मोजां गुन गोनां। बेनिखायनो बे यज्ञनि मुवाफ्रा मोजां मोजां, साबसिननिफ्राय हामसिन मोजां मिलौहाब मोदोमफ्रु जिरादखौ लानानै अराव परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया जोंखौ आहुथि होनो खिथालांदों आरो। बे अराव आहुथि होब्लासो नैबे मुलुगा सोदांजायो। नैबे जिथु बारनि जिथु गाज्रि भाइरास, बेफोरो बै यज्ञनि सामग्रि होनानै ओंखारनाय जिथु उखुन्दै साक्तिखि मोदोमफ्रु, बियो बे बारनि बिजानुखौ दानो। आरो बे उखुन्दैया थांनानै बै जोमैयाव जे गाज्रि दुसित दंमोन, कल कारखाना, मटर साइकेल बायदि बायदि सलायनाय, पेट्रल खामनाय, डिजेल खामनाय, खैला खामनाय, बेफोर उखुन्दैया बिसाक्त बै जोमैयाव थाहैनानै बे जोमै बिसाक्तनिफ्राय अखा हायोब्ला बहाय माबा मोनसे आबादफ्रा रानगोन, नहयथ' एम्फौ जागोन, फिथाइ सामथाइफ्राव एम्फौ जानाय जागोन आरो। ओंखायनो बेखौ सोदांनो थाखायनो नै यज्ञ आहुतिखौ होदों आरो। बेनिखायनो बे यज्ञआ जाहैबाय बेद बिहित शास्त्र सन्मत आरो। ओंखायनो बेखौ साफ्रोमबो व्यक्तिखौनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया बुंदों, जायफ्रा जिसुखौ मानिगोन, जायफ्रा बुद्धखौ मानिगोन, जायफ्रा गुरु नानकखौ मानिगोन, जायफ्रा रामखौ मानिगोन, जायफ्रा जाय व्यक्तिफोरखौ मानिदों, अनुकुल ठाकुर जेनेबा बेखौबो मानिबाय, बिसोरखौ साफ्रोमखौबो मानिदो,
नोंसोरो जिसु मानिग्राया जिसुखौ मानिदो, हजरत महम्मदखौ मानिग्राया हजरत महम्मदखौनो मानिदो, कृष्णखौ मानिग्राया कृष्णखौनो मानिदो, बुद्धखौ मानिग्राया बुद्धखौनो मानिदो। नाथाय नैबे मुलुगनि मोजांनि थाखाय, मुलुगनि जिथु भाइरास गाज्रि बिजानु बेखौ दाननो थाखाय आरो गावनि गोसोखौ गोथार खालामनो थाखाय नोंसोरखौ साफ्रोमखौबो व्यक्तिखौनो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया खावलायदों। मन्दिराव ठाकुर न'आव जिखुनु मन्दिराव नोंसोर जायखौ फोथायदों बिनि मुङै मिलौहा मोदोमफ्रु जिराद लानानै अराव आहुथि होनो परमहंसआ खावलायलांदों आरो बिराद मोजां बुंलांदों आरो परमहंसआ। ओंखायनो जों मानसिजों मानसि जों एसे बुजिलायनो एबा बिजिरलायनानै नंगौखौ जोङो एखेबारे दिहुननानै जाहाथे संसाराव गासैबो मुलुगनि सुबुं हारियानो बयबो मानसि हिसाबै जोङो थांनानै थानो हायो बेखौ परमहंसआ खावलायदों आरो जाहाथे बेले बेजेया सोमजिया बेखौ खावलायदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया। बेनिखायनो बुंदों जेनेबा बेखौथ' बयबो मिथिगौ, बिगियानाबो बुंदों। मानो होनबा बिगियाना मा बुंदों? मुलुगनि गासिबो जेसेबां हाबा दङ, खामानि दङ, मुलुगनि जेसेबां खामानि दङ बिनि मावखुलियानो जाहैबाय सान होनदों। साननि दारैसो बे मुलुगा सालिथ' आइमोन आफामोन, गुबुननि दारै नङा। सोरबा महापुरुषखौ बुंदों जोंना ओरै खालामो थोरै खालामो, बे नङा। एसे बिजिरनानै ना बुंब्लाथ' जायाना, बास्तबआव फैनांगोन जोङो। बास्तबआव फैब्लासो जों बयखौबो गनायहोनो हागोन, नङाबा हाया। जानला मोनला जोंहा जानला मोनला फोथायब्लानो जायो, बिसास खालामब्लानो जायो, बे नङा। बिसासि आदिमुल होनदोंना, नों अन्थाइखौ खुलुमबाय बिसास खालामबाय, बे अन्थाइया मा होगोन? मोनसे दंफांखौ खुलुमबाय नोङो बिसास खालामबाय, बे दंफाङा मा होगोन? नै बेबायदि जर'खौ खुलुमोबा मानसियाबो जर' जायो होनदों, बेबायदि होनदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो। बेनिखायनो जोंखौ बे सुर्य नारायणानो जोंखौ दैदेनदों। सुर्य नारायणनिफ्रायनो जों जोनोम जादों। बेनिखायनो परमहंसआ मा बुंदों एसे खोनासंबाव आइमोन आफामोन। ओरैबायदि बुंदों बेखौ नोंसोरो रावनिबो शास्त्र बिजाबाव मोननाय नङा। मानो होनबा जन्मेर पूर्वे आमी एतदिन खथायसिलाम होननायखौ बेखौ बहाबा मोनगोन? मोना। बिसार होलांदों दै परमहंसआ, बिसारे बुस्तुबोधि गियान गियानि सान्ति होनदों। बिसारजोंसो मुवाखौ मिथिनो हायो, मुवाखौ मिथिबासो जोङो गियान जायो, गियान जाबासो जों सान्ति जागोन, बेबायदि आरो। मानोबा जोनोमनि सिगां आं बहा दंमोन? खथा हयते आसि बबेनिफ्राय फैखो आं? नै जोनोम जानानै आं जे दा दंफैयो, नोंसोर जे गासिबो दंफैयो, बहा दंमोन नोंसोरलाय जोनोमनि सिगां? बे खोथाखौ परमहंसआ होदों, खिन्थादों। खथा हयते आसि होनदों। जन्मेर परे गथाय जायते हबे। जोनोमनि उनाव जों बबाव थांफिनगोन? शून्य हाते आसि शून्य हाते जायते हबे। आखाइ गोजा फैदों, आखाइ गोजा थांफिननांगोन होनदों। खुनु जिनिस संगे आसिनाय जायबौना होनदों। बबेबा मुवाया लोगोसे फैफायाखै जोंजों, आरो थांनायबो नङा होनदों। आखाइ गोजाजों लंथं लंथंसो फैदों, लंथङैनो थांफिननांगोन होनदों। एमनकि ओइ स्थूल शरीरेव संगे जाहैबायना। एमन माने ओरैबायदि, नैबे
जोंनि नैबे गथा देहा बेबो थांफाया होनदों। बेबो थांफाया। एकमात्र धर्म पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूप सार बस्तु संगे आसेन संगे जान सर्बदाय संगे थाके होनदों। नायसाय बुजिदोंना बाबामोन? बबेबो मुवाया जोंजों फैफायाखै। आखाइ गोजा थांदों, आखाइ गोजा फैदों, आखाइ गोजा थांफिननांगोन। नैबे देहायाबो थाङा होनदों। केबल खालि एकमात्र धर्म होनदों जायखौ। जानला मोनलाखौ बुङाखै दै। धर्मआ ज्योति स्वरूपासो धर्मआ। बेनि अनगा मुलुगाव जेबो धर्म गैया। गासिबो नों आं गावजों गाव बानायनायसो। धर्म जानोनो हाया आरो। मानो होनबा बिसोर दैदेनगासिनो दंखायो मुलुगखौ। मानो होनबा बे धर्म होनदों जायगायाव पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप सार बुस्थु होनदों गुबै मुवा। बिसो संगे आसेन संगे जान सर्बदा संगे थाके। लोगोसे बिसो फैफायो होनदों। दहायसो खिन्थादोंमोन ना। जोनोमजों लोगोसेयैनो जोंनाव 98 डिग्री अरा थायो। बे ज्योति स्वरूपनिनो बाहागो। जानला मोनला बेक्तिया बेखौ मिथिया। जायफ्रा मोजां बिजिरनो नागिरदों, मोजांखौ जायफ्रा संदाननो नागिरदों, बे बेक्तिफ्रासो नैबे दानि बुंनाय रावखौ बुजिगोन। गुबुन जानला मोनलाफ्रा बेखौ मिथिया। हैदसो होनगोन। बेबायदि आरो। बेनिखायनो नायसाय बै बुस्थुआसो लोगोसे फैयो लोगोसे थांफिनो होनदों। बे अरासो। बे पन्चतत्व देहाया बावनो थालाङो। नैबे अरा बै साननि बाहागोमोन। बेनिखायनो बियो सानाव थाहैफिनो। हाया हाजों थाबाय नै। जोंनि देहाया हाजों दाजानाय। दै दंमोन, बे दैयाबो दैजों थालांबाय। अर दंमोन, अराबो बे अर बाहागोजों थाबाय। नुनो मोनै गासिबो जेराव अर दंजोबो होनदों। ब्रह्ममय जगत सर्बकल्पितं ब्रह्म होनदों। गासैबो मुलुगानो ब्रह्मजोब। बेबादि बुंदों। बेनिफ्राय बार दंमोन नै। बार दंमोन। बाराबो बारजों गोरोबनानै थाबाय। नों थैखांनायनि उनाव आरो। अख्रां दंमोन जोंनि देहायाव लांदां जायगा। बे लांदांआबो अख्रांजों गोरोबबाय। अखाफोर दंमोन नै जोंनाव। हृदय ज्योति होनदों। गोरबो ज्योति बे अखाफोर। बेनिखायनो बे अखाफोराबो अखाफोरजों गोरोबहैबाय। बेनिफ्राय सत्यम सान नैबावजे जोंनाव चेतन जोंखौ मनोबुद्धि चित्त अहंकार बे मोनब्रै मुवाखौ बै साननिफ्रायसो मोनो। नैबे मुवायाबो बै सानाव गोरोबहैबाय आरो। होमबा नायसाय बबेजों लांनानै बबेजों बिगियान सम्मत मानसिफ्रा बुंदों गावबा गावनिखौ जानला मोनला बुंनोसै। जोंनाबो बिगियान सम्मत होनो आरो। बिगियानाखि बे जानला मोनला बबेबा दंफां खुलुमनाय अन्थाइ खुलुमनाय बेखौ हय होनगोन? होना। बिगियाना सायख'योसो। सायख'नानै जायखौ नङाबा नङा, न' बा न', येस बा येस होनगोन बिसोरो। जानला मोनलाखौ बिसोर फोथाया। बेबायदि आरो। बेनिखायनो बे सातथा तत्वजों पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपा सासे महरै दङ। दिदोम महरै गोदोनिफ्रायनो। जि समनिफ्राय बियो सृष्टि जादों बे समनिफ्रायनो दं, दाबो इयुनावबो थागोन होनदों। बेखौ रावबो बहाबा सोरबा सासे महापुरुषा सोलाय सोल' खालामनो हानाय रावहाबो क्षमता गैया। बाबामोन। बेनिखायनो बे बुस्थुआ जाहैबाय ज्योति स्वरूपानो इसोर। परमहंसआ बुंदों जिनि शुद्ध चैतन्य पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप बहारै नाम बहारै सत्य धर्म। এই সত্য নামক আধার হইতে এই সর্বতার জগতের উৎপত্তি होनदों आरो। मानोबा पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप सैथो होनदों जायखौ। बिनि मुङानो धर्म होनदों आरो। बियो
बे मुलुगखौ हमथानानै दंगासिनो दं नालाय बहाराय नाम धर्म होनदों बिनि मुङानो धर्म बे सैथो होननाय मुवानिफ्रायनो नैबे नुनाय मानि गासिबो सारिमुथि जिबिया सृष्टि एबा जोनोम जादों आरो आइमोन बाबा मोजाङै मिथिनानै ला जों धोरोमनि दावराव दावसि जाबाय थानो गोनांथि गैया बे रोंगौथि मुगायाव गोदो जादोंमोन खिन्थु दा परमहंस शिबनारायण स्वामीजिया जि समाव उजिफैबाय बे दिननिफ्रायनो गुबै मुवाखौ बियो होलांदों गावखौ खुलुमजानायाव गालाङाखै बियो जथि स्वरूपखौनो गुरु गु मानि खोमसि रु मानि सोरां खोमसिनिफ्राय सोरांखौ होनो हाग्राया सोर बेलाय बे जथि नङा होमबा जथियानो साननारायणसो बै सान जथिजों नोंनि गासैबो बे सारिमुथि जिबिनि मेगन गोनां बेक्तिफोरनि मेगनजों सोमोन्दो दं बे साना ओंखारबोबासो नोङो सोबखौनो नुगोन बे साना जुदि ओरै आन्दो जाहैबायब्ला नों नुला होमबा नायदो नोंनि मेगना नोंनि निजेस्व गावनि बेक्तिगत मेगन नामा बियो खोमसियाव मानो नुवाखै नोंलाय निस्सय सानजों बे मेगनजों कानेक्सन दङ साना ओंखारबोब्लासो नुजाब्लासो होमबासो नोंबो स्रां गासैखौबो नुनो हानाय जायो होमबा नायसाय जोंहाखि माबा मोनसे खमथा दङ जेबो गैया आइमोन आफामोन बे 7था जिरादजों दाजानानै मालाय गावनो गाव जोंजों अत महरै थानानै जोंखौ दैदेनगासिनो दङ गोदोनिफ्राय दाबो दैदेनदों इयुनावबो दैदेनलांबाय थागोन बेबायदि आरो जेरैहाय जोंनाव नै बहाय जथरकनि थायो बे जथरकनिया जोंनि जानाय लोंनाय गासैखौबो बियो जाहरनायखौ फोमोनफामनानै जेरैथिं आथिंथिं नांगौ आसुगुरथिं नांगौ आखाइथिं नांगौ खोमाथिं नांगौ मेगनथिं नांगौ खानायथिं नांगौ पेसाब फायखाना जेथिं नांगौ बेखौ बे जथरकनिया फोमोनफामनानै गोनां गोनां मुवाफोरखौ बे देहायाव रानसा फुरायो आरो गावनो गाव जों जानायखौ आरो जों रानसा फुरायनाङाखै जों जाहरदों जादोंबाबो बे अरासो जादों नों जायाखै जानायाबो बहाय नों अर थानायखायसो नै नोंनि जानाय लोंनायखौ नों मन' हरनो हादों आरो बै बहरदों बे जथरकनियासो नों जायाखैथ' जोंहा आं जादों आं लोंदों बेबायदि आरो नाथाय परब्रह्म ज्योति स्वरूपा अत महरै नोंनि देहायाव थानानैसो बेखौ जादों लोंदों गासैखौबो आरो बिनिखायनो जोंनियाव नै बहाय 10 इन्द्रिय जोंनि देहाया कर्म इन्द्रिय मोनबा पन्च इन्द्रिय मोनबा कर्म इन्द्रिय जेरैहाय आथिं आखाइ खुगा पेसाब नाला फायखाना मोनबा गियान इन्द्रिय नै मेगन खोमा सालाय बिगुर मोनबा नङा होमबा गियान इन्द्रिय बे 10 इन्द्रियनि गेजेराव जाग्रायानो जाहैबाय नैबे खुगायाव सहरब्लासो जों मोनजाबाय आरो थिग बेबादिनो नैबे परब्रह्मआबो 7था मुवानि 7था जिरादनि गेजेराव बिनि इसोरनि खुगायानो जाहैबाय नै अर दै अग्नि अराव होब्लासो इसोरा मोनजायो अराव होआगौमानि नों जेरावखि जानला मोनला होआ मानो जेरावखि बावला बुला खालामा मानो बे अरा मोनजाया मानो होनबा अरा जाहैबाय इसोरनि खुगा अग्निमुखेन खादन्ति देवा अत महरै इसोरा जायो आरो लाङो होनदों बिनिखायनो बे 7था जों सासे नालाय इसोरा बिनि गेजेराव बे अराव होब्लासो इसोरा मोनजायो बिनिखायनो मिलौहाब मोदोमफ्रु जिराद लानानै अराव आहुथि होनो खिथालांदों परमहंसआ बिनि मोदोमफ्रुआ बुहुमावनो गोसारजोबगोन आरो बेबायदि आरो सोदांनो हानाय खमथाया बे अरहा दङ आरो इसोरनि खुगा बेबायदि आरो बिदिनो माने पृथिबि बेबो इसोरनिनो आइथिं आरो
बे बहिर जगत नैबे तत्व दै आइमोन आफामोन बे सातथाया तत्व ओमफ्राय नैबे बाहेरा जगत बुहुम दै अर बार अख्रां अखाफोर सान सातथा जिरादजों बियो सासे नायसाय बेनिफ्राय हानिफ्राय जों मा मोनखो हार मांस हारा बेदर बियो जोंनि देहाया दाजादों दैनिफ्राय थै रस रोदा रुदु दाजादों अरनिफ्राय मा मोनगासिनो दं जोङो उखैनाय गांनाय राव रायनाय जानाय लोंनाय जानायखौ फोमोनफामनाय बेबायदि मोनदों आरो बेनिफ्राय बायु बारनिफ्राय पन्चप्रान जोंनाव बे बारा हाबनाय लोगो लोगोनो मोनबा बिफानाव गावस्राहैयो आरो मोनसे खामानि मावहैयो जेरैहाय पान अपान समान उद्दान ब्यान मोनबा होमबा नायदो नोङो खनसेयाव जाहरबाय आरो लोगो लोगो हगारफिनबाय बेनिफ्राय बे मोननै थांबाय आरो मोनसेया जाहैबाय समान बेनो बे मोनसे जाहरगासेयानो मोनबा रानो नालाय मोनसेया समान थोरायजोबनाय आरो बेनिफ्राय उद्दाना जाहैबाय जोंनि देहायाव खिनाय हासुनाय गोलोमदै गाबनाय मेगनजों मोदै गनाय गथ' जोनोम होनाय नै बे उद्दान बारा बे खामानिखौ मावो ब्यान बे जाहैबाय नोङो थाबायलांबाय बबावबा सु फिसा आथिङाव हाबबाय हाबफ्लाबनो मोना एसे नांहांनायावनो आइदै ओरैबायदि बे मोनबा बारा बे आं जिथु बुंदों बे खामानिखौ बियो मावफुङो आरो होमबा नोङो बेखौ बिगियान सनमान होनांगौ ना अबिगियान सनमान होनांगौ नोंसिनो बै जानला मोनला गावजों गाव दिनै नांलाय खमलाय दावराव दावसि जे जाबाय थादों एसे सिन्था खालामदो एसे बिजिरनो फैदो बिजिरलायदो जोंथ' मानसिसोना सारिमुथि जिबिनि गेजेराव मानसि जिबियानो श्रेष्ठ जिब होनदों बयनिफ्रायबो साबसिन जों जाहैबाय ओरैबायदि मोजां गाज्रिखौ बिजिरनो हायो आरो मानसिनो मोजां गाज्रि बिजिरनो हानाय क्षमताखौ 100% जौसेयाव 100% हरदों बिनिफ्राय बै जन्थुफोरनो बिसोरनो 25ल' हरदों ओंखायनो बिसोरो माखासे खामानिफोरखौ बिसोर मिथिनो हाया बिसोरना नों हगारबाय दोनानै दोनहैबाय बा ओरैनो हगारबाय गांसो जाबाय दै गांनायखौ मिथिगौ दै गांदों बे जानांगौ दै गांनाय बेखौल' मिथिगौ आरो बे जेबो मिथिया माबा मोनसे मोजां गाज्रिखौ बिसोर मिथिया बेनिखायनो बिस्रा जाहैबाय 25 होनदों 25%ल' इसोरा बिसोरनो हरदों आरो साननो हानाय क्षमताखौ मानसिनो जौसेयाव 100 100% खामानि मोजां गाज्रिखौ मावनो हानाय गियानखौ जोंनो हरदों आरो होमबा नैबे अख्रां जोंनावबो लांदां दं नै जोंनाव लांदां थानायखायसो आं बुंनो हादों लांदां बिथोराव थानायखायसो खोमाजों खोनादों ओंखाम जानाया हाबहैदों नङा होमबा शब्द गियान आं बुंनायखौ खोनाहैगासिनो दं बिसोर बुंनायखौबो आं खोनादों आरो बेबायदि आरो ओमफ्राय नै स्थल ज्योति मन इसोरनिबो गोसो जोंनिबो गोसो संकल्प बिकल्प बेबायदि आरो बेनिखायनो जोङो बांसिन मनरुप गियानजों जों संसारखौ जायो माबा मोनसे सानबाय माबा मोनसे मावबाय बेबायदिजों जों सोलियो आरो मन जोंनिबो गोसो आरो इसोरनिबो गोसो आरो बियो तप स्थल ज्योति आरो ओमफ्राय उष्म ज्योति गुदुं नै गियान ज्योति होनदों बेखौ सान गियाना बै साननिफ्रायसो मोनो जोङो दस्रानिफ्राय मोना हाजार होनथों नोंसोरो जन्म संस्काराव थानायखाय जोंहा जोंनि माखासे जों मावबोनाय खामानिफोरखौ नंगौ सानगासिनो दं आरो नाथाय मोजाङै जों जुदि बिसार खालामनानै नायोब्ला जोंनि माखासे मावनाय दांनायफ्रा गोरोन्थि दङ नोंथांमोन आइमोन आफामोन बेनिफ्राय
मा बुंबाय नैबेहा जाहैबाय माने जिब जगत होदों आरो बेखौ जिब जगत बिनिफ्राय नैबे जाहैबाय बेबहारिक तत्व दहायना जाहैबाय तत्व बियो सातथाजों सासेयानो आलदा आलदा नङा आरो बिनिफ्राय नैबे जोङो बाहायनायनि तत्व जेरैहाय हार मांस बे सनिखौनो हा बिनिफ्राय दैया जाहैबाय शुक्र बिनिफ्राय अरा जाहैबाय बृहस्पति अरा गुरु ओंखायनो माखासे धोरोमारि मानसिफ्रा बिस्थिबारखौ गुरु मानियो आरो नाथाय सोरखौ मानिदों बिसोरा बारायखौ मानिदों नाथाय बेराफारसेथिं नै माबा अरखौ मानिनाय जादोंखौ बिसोर मिथियाना अगियान बिस्थिबारखौल' मानिबाय आरो नाथाय अरखौ जे मानिनाय जादों बेखौ बिसोर मिथिला आरो बृहस्पतिया जाहैबाय गुरु बाराया नङा गुरुआ नै अरासो बेनिफ्राय बे बायु पन्चप्रान नै बुधआ जाहैबाय बारखौ बारा गोलैदों बुधआ बेनिखायनो बुध ग्रह बृहस्पति ग्रह शुक्र ग्रह शनि ग्रह बिदि नाङा होमबा मानसिफोरनाव बेबादि आरो बेनिफ्राय अख्रां शब्द गियान मंगला जाहैबाय अख्रां दा जोंनि हान्जाफ्रा माखासे मंगलबारखौ लाया होमबा बारायखौ अख्रांखौ मंगलबार होनो मंगलबार बाराय अख्रां ओम जन मोजां नाय दै नोंथांमोन मोजाङै मिथिनानै लानांगौ जानला मोनला नङा बेनिफ्राय तप शीतल ज्योति गुसु मन समबारा गोग्लैदों नै अखाफोर ज्योति समबारा बेनिफ्राय सैतम सान गरम गियान ज्योति रबि सोर मानियो जिसु ख्रिस्ट'खौ मानिग्राफ्रा रबिबारखौ मानियो सानखौ मानिनाय जादों रबिबारा बिसोर मिथिया बारायखौसो मानिदोंमोन एसे जोङो मोजाङै बिजिरनानै नायलायदो आरो नायलायनो गोनां दंथारो आइमोन आफामोन जों मोनसेयावनो फैदो बयबो होमबा दावराव दावसिया थाबावगोन नामा दावराव दावसिया थालाथ' इसोरखौ सासेल' जों जुदि मिथिबायबा बे सानखौनो बयबो खुलुमबायबा बांगालाबो खुलुमबाय बर'आबो खुलुमबाय सावथालाबो खुलुमबाय मारवालियाबो खुलुमबाय बिहारियाबो खुलुमबाय सोरबा दिउरि मिरि सनवाल राजबंसि गार' राभा गासिबो नागा दफ्ला बयनिबो गुरु बे सानखौ मानियोब्ला बहाय जाथिनि जेबो खोथायानो दाहैला सोरबा मिरि जाथि सोरबा हारसा जाथि सोरबा असमिया जाथि सोरबा बिहारि जाथि सोरबा बाङालि जाथि सोरबा मारवालि जाथि सोरबा बर'आ जाथि बेबादि थालाब्रा आइमोन आफामोन होमबा जों अनलायनायाव फैया होमबा बे सासेखौ खुलुमबायबा सासे इसोरनिनो फिसा जोङो बेखौ खुलुमग्रा जाजोबबाथ' नों बयजोंबो थांनानै आखाइ मिलायहैनोसै ना नङा होमबा बै बिहारिजोंबो थांबाय बिहारियाबो बेखौ खुलुमो आंबोथ' बेखौ खुलुमो एखेयानो जाहैयाखै होमबा दा नों आं गोदान गावजों गाव बानायनानै लानायासो गुलाय गुजायखौ लाबोदों गुलाय गुजाय गैया संसाराव गासिबो जोंसो लाबोदों आरो बे धर्मआ सोरबा हारसानि सोरबा बर'नि सोरबा मारवालिनि सोरबा मुस्लिमनि सोरबा गार'नि सोरबा दिउरिनि सोरबा मिरिनि सोरबा पान्जाबीनि सोरबा चाइनानि बेबादि व्यक्तिनि मुलुगाव इसोर गैया हारसानि बर'नि होननाय सावथालनि नेपालनि दा जोंहा हनै गावबागाव हारिनि धर्म बानायनाया धर्मआथ' बिदि गैयालै धर्मआ मोनसेल'खा इसोराबो सासेल'खा जोंसो बानायनानै लादों गुबुन नामखौ होमबा जों बिथिं फैदो आरो आइमोन आफामोन नंगौना नङा बियो सैथो ना नंखाय बेबादि आरो ओंखायनो जोंहा बेवहाय बिजिरनो निस्सय गोनां दं मिथिनानै लानो गोनां दं जों साफ्रोमबो मानसि समाजा
आलदा आलदा सानगोन जेसेबां एसेबां नांलाय खमलाया फैबाय थागोन। एक साननो हायागौ मानि आरो बेबायदि आरो दिनै नंखाय दासान, गोरोन्थि दासान। जोङो बै साना मा मुवा, अरा मा मुवा, बे सान गैयाबा, अर गैयाबा बे मुलुगनि खामानि बबेबा मोनसेयासो जागोन, बेखौ सिमाङावबो दासान आइमोन आफामोन। बेनिखायनो बे सानखौनो खिथालांदों, ओम नामखौनो गाबज्रिनो खिथालांदों परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो जोंनो आरो। बेनिखायनो जोङो दिनै नै जोबथारनायाव मा बुंदों नै, एक अद्वैत भाब बिराट पुर्ण परब्रह्म बा राहु, माने मोनसेल' साननो हानाय जानांगौनो जोङो। अद्वैत माने मोनसेल', भाब गेदेर आबुं ब्रह्म बा राहु। नायखांनायाव मोननै सिखारो आइमोन आफामोन, मोनसेया केतु सिखारगोन, मोनसेया राहु सिखारगोन। नोंनिया जुदि बे नायखांनायाव बोरैबा खाथायाव बिसिनाव लिरनाय थायो नालाय, राहुआ सिखारबायबा नोंनाव जेबो दाय गैला नायखांहैजाब्ला, है मोजां नोंना न'खरा। नाथाय नैबे दैथ माने मोननैखौ होनो दै, बै गाज्रि दैथखौ होनाखै, मोननै साननायखौ आं सासे इसोरा सासे बिदि सानग्राफोरखौ दैथ होनो। बेयो केतु, बेनिया नोंनाव जै केतु ओंखारबाय, नोंहा ग्रह दङ न'खराव, ग्रह माबा मोनसे ग्रह दं नोंहा, ओरै होनांगोन थोरै होनांगोन बेबायदि आरो। होमबानायसै परमहंसआ बिसि मोजां रावजों, बिसि गोथौ गुवार गोसोजों बयनिबो मुलुगनि सारिमुथि जिबिनि मोजांखौ मावलांदोंमोन। नाथाय दिनै जोंनि मानसिफ्रा बेखौ एंगारनानै जोंनि बे सैथ' धोरोम फालिग्रानि गेजेरावबो नै बे खिथानाय राहु खेथियावसो थाङो। अद्वैतआव थायाखै दाबो, पुर्ण ब्रह्मआवनो थानो हाबावाखै बेबायदि आरो। बेनिखायनो नै बहाय नै धर्म बा परमात्मा खन होनदों। धर्म एबा इसोरा सोर, इसोरा सोर होनदों, परमात्मा माने इसोर। नैबे जाहैबाय सान आरो ओम। बेनिफ्राय ओमावनो नैबे सानावनो नैबे गद, बेनिफ्राय धर्मआ नै बे जथि, ओमफ्राय नै धर्मआ मोनसेल' जानांगौ, इयै हयत' बा मानब धर्म होनदों। हिन्दु धर्म, ख्रिस्टान धर्म, इस्लाम धर्म, ब्रह्म धर्म, बाथौ धर्म, बैष्णब धर्म, बौद्ध धर्म। दुखु दामोन दै नोंथांमोन, मानो होनबा हिन्दुखौबो दाननाय जाबायना, ख्रिस्टानखौबो दाननाय जादों, इस्लामखौबो दाननाय जादों, ब्रह्मखौबो दाननाय जादों, बाथौखौबो दानदों, बैष्णबखौबो दानदों, बेनिफ्राय बौद्धखौबो दानदों आरो। होमबा नायसै दहायनि नैबे सिगांथिं जिथु तत्व, स्नि तत्व, सात तत्व, बेखौनो इसोर होनखादों, बेनो धर्म होनदों, धृधातु होनदों। जायखौ बे मुलुगखौ हमथानानै थाग्रा बे बेक्तिखौसो धर्म होनदों आरो, बे बेक्तिखौसो। ओंखायनो नै बिनिफ्राय लाबोजोबदों, नै बिनिफ्राय जों बे साननिफ्रायनो उजिदों। ओमफ्राय जों गावबागाव हिन्दु धर्म लाबाय, ख्रिस्टान धर्म लाबाय, इस्लाम धर्म लाबाय, ब्रह्म धर्म लाबाय, बै साननिफ्रायनो जोनोम जादों जों। बेनिफ्राय बाथौ धर्म लाबाय, बे साननिफ्रायनो नै फैनानै बैष्णब धर्म लाबाय, आरो बे साननिफ्रायनो फैबाय नै बौद्ध धर्म लाबाय आरो। नायसै आलदा आलदानो नामखौ लानानै। बेनिखायनो नै बे धर्मजों फैनो दोनदों आरो जोंखौ, बे धर्मजों, धर्मखौल' जोङो सायख'नांसिगौ।
नामखौ लानो नांला आरो बेबायदि आरो होमबानायसै ओंखायनो बेखौ दाननाय जादों आइमोन बाबामोन बेनिखायनो धर्मआ जाहैबाय हिन्दुमोन नालाय नै बहाय धर्मआवल' थानांगौ धर्मखौ उनाव दोनजोबदों नामखौ सिगाङाव दोनदों ओमफ्राय नैबे धर्मनि बिसार गैया बे धर्मनि बिसार गैया बे धर्मनि बिसार गैया बिनि बिसार गैया बिनि बिसार गैया बै नामखौ लानानै दावराव दावसि हिन्दु धर्म ख्रिस्टान धर्म इस्लाम धर्म ब्रह्म धर्म बाथौ धर्म जैन धर्म बौद्ध धर्म नामखौ लानानैनो दावराव बे मुगायाव आरो ओंखायनो बे नामखौ जोङो दोनथ'नांगौ नैबे धर्मनि बिसार फैनांगौ जों साफ्रोमबो धोरोमनि हान्जायानो धर्मनि हान्जा जानांगौ धर्मखौल' बिजिरनाय फैनांगौ धर्मआ माखौ बुंमारदों मानो दावराव दावसि मानो गन्दगल गावजों गाव नांलाय खमलाया बबेनिफ्राय फैदों नामनि थाखाय फैदों धर्मखौ बिजिरब्ला धर्मनि थाखाय दावराव दावसि फैया धर्मआव बेबायदि आरो बेनिखायनो बे धर्म बेनिफ्राय इयै हयथ'बा मानब धर्म जायाखै होनबा बै दहाय हा दै अर बार अख्रां अखाफोर सान 7था जिरादजों जोंनि देहाया दाथाय मानब धर्मआव फैदो जों गासैबो साफ्रोमबो जेसेबां हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान मानब धर्मआव फै दावराव दावसि गैया नांलाय खमलाय गैया बहाय आरो बेबायदि आरो ओंखायनो दा दिनै बे GOD बेखौ मानो बहाय होदेरफानाय जादों दङ बैयाव गांसे दंबावो होमबाबो बिनिफ्रायनो खिथानोसै मानोबा जिया जाहैबाय जेनेरेटर अआ जाहैबाय अपारेटर डिया जाहैबाय डिस्ट्राक्टर जेनेरेटर बियो सोरजिग्रा बियो नैबे साना ओमफ्राय बे अआ जाहैबाय अपारेटर सालायगिरि बे सानानो सलायदों बे मुलुगखौ डिया जाहैबाय डिस्ट्राक्टर फोजोबगिरि बेनो दागिरि बेनो सालायगिरि बेनो फोजोबगिरि बे सानानो बे साननिफ्रायनो फैदों सानावनो थांफिनजोबो जेरावबो थाङालै आइमोन आफामोन मानो होनबा बे सानासो बे बुहुमखौ दिन्दांदां हिसाबै हमथानानै लागासिनो दं नालाय धृतातुनिफ्राय धर्म सोदोब जादों होनदों बेनिखायनो धृत हमथानानै लानो हाग्रा जायहा गोहो दं बेखौसो धर्म होनदों होनखाथारबाय परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया आरो होमबा दिनै जोङो मोजाङै एसे बिजिरनानै नायदो एबा नोंसोरो जायफ्रा मिथिनो हायाखै मिथिग्रा व्यक्तिफ्रा बिजिरनानै होदो अमुखाया ओरै थोरै डायग्रामनि हेफाजाब लानानै धोरोमनि सोमोन्दै बुंथिदोंमोन आंथ' नङा जेनेबा होमबाबो उमुखाया ओरैबायदि थांसिगोन आरो खिन्थु आंनि नङा दै बाबामोन बे रावा बियो परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानिसो बिसो जोंनाव सयखान बिजाबखौ गालांदों जों बे सयखानखौ फरायनानै मोननानैसो नैबे बिजाबनि हेफाजाबजों बे डायग्रामखौ बानायदों मानसिफोरखौ एसे बुजिहोनो थाखाय आरो बेबायदि आरो बिदि आरो होमबानायसाय बे साननि अनगायै माबा दंबावो नामा एबार एसे बिजिरदो आरो बाबामोन आइमोन नोंथांमोन धोरोमनि खोथाया आरो जयग'नि सोमोन्दैथ' दं दा समा गोलावद्राय जाबाय बेनिखायनो जयग'निखौ माब्लाबा सम दिहुननानै खिन्थासिगोन एबा बुंसिगोन जोंना बिजाबाव दंखायो परम कल्याण गीतायावनो दङ जयग'नि सोमोन्दै बेनिफ्राय बे साननि थुखियावबो दङ आरो बेनिफ्राय मोजां मथे एकदम रग' गोनांखौ लिरनानै लाखानानै मालाबा खनसे सम मोनब्ला जथि सुरुबा जुदि मोजाङै मोजां लाखिब्ला बेखौ मालाबा आरो फोसावबावनाय जासिगोन आरो आइमोन बाबामोन नोंथांमोन समा गोलाव जालांबाय बेनिखायनो दा दिनै बेखिनि आयदाखौनो आङो
फरायनानैबो होनाय जाबाय आरो डायग्रामजोंबो जा हायो बेखौ मोनदांनाय खिनिखौ आं बुंनानै एबा फोरमायनानै होनाय जाबाय। दा बेखिनियावनो गासैबो बे ब्रह्म चेनेल गियानखौ नायग्राफोरनिसिम बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ खनसे हरबावनानै दिनैनि बे शास्त्रनि सोमोन्दै बिजिरनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। ओम शान्ति, ओम शान्ति, ओम शान्ति। ओम पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम सद्गुरु।